दिनै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि दैदेननाय आरो बानजायनायाव 678 सानिफ्राय 590 सानो जोङो आरोबाव एक्स ग्रेसियाखौ होनो हाबाय रिहेबिलिटेसनखौ 4 लाखखौ गोजोननाय मोन्दों। जोंनि हार्डक'र केडारफोरनि जा जेंना बे जेंनाफोरखौ जों खम समनि गेजेरावनो जों फोजोबनो हाबाय होननानै जों सानो। आद्राफोर थाबावदों नामा? आद्रा थादों, माखासे नेम मिस्टेक जानानै दङ आरो माखासे एसे एनै गोरोन्थि जानानै दङ, बेखौ जोङो सुद्रायनो नाजागासिनो दङ। लिस्टआव हाबस'निफोर थालांबावदों नामा? एक्स ग्रेसियाफोर मा होनो सिम्पेटाइजारफोरनि दङ। सिम्पेटाइजारफोरखौ जोंनि बिटिसि सरकारा आलादायै सावरायनानै बिनि समस्याखौ समाधान खालामनो जों बेबस्था लादों। जिहेतु बर'ह एनडिएफबिनि मोनसे हान्जाया गोदानै राजखान्थि हान्जा जागासिनो, नोंथाङा बेसेबां ओरैनो जोंनि बर'ह एनडिएफबिफोरनि मुं लानानै सानैसो एखे लिमिटेड सानैसो सुबुङा थामथि गोहोनि थुनज्लायनायाव मोनसे आलादा पलिटिकेल पार्टि दानायनि थांखि लादों आरो बे थांखिनि जि मेइन अबजेक्टिभा जादों बिएलटिनि दानाया जादों डिपिएफनो, आबसुनि दानाया इपिपिएलनो। बेनिखायनो एनडिएफबिफोरनि संरैखानि थाखाय एनडिएफबिफोरनि मान मर्यादाखौ लाखिनो थाखाय बिकल्प मोनसे हाबाफारि लानांगोन आरो राजखान्थि हान्जा दानांगोन होननानै बिथांमोना जा थांखि लादों, बियो एक्सुवेलि बर' हारिनि थाखाय लाब नङा। बियो गुबुन थामथि गोहोनिसो लाब। मानोना बर' हारिनि खौसेथिखौ फोजोबस्रांनो थाखाय, गैया खालामनो थाखाय बे खामानिखौ मावबाय दङ। गुबुन फारसे बिथांमोननि जा बाहाना, बे बाहानाया जादों मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जेलाव थानाय सुबुंफोरनि 64 सुबुंनि खामानि मावाखै, सुप्रिम कर्टनि खामानिखौ मावाखै होननानै बुंदों। आं थोंजोङै मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। लजिस्टिकेलि रांखावरि फारसेनिफ्राय दिनैसिम हाइकर्ट सुप्रिम कर्टनो जोङो थाखा गारनाया अनजिमा गैलिया आरो जाय बिथांमोना बे बाथ्राखौ बाहाना खालामनानै जोंखौ सोंखारिदों, बिथांमोनानो रांखौ लांनानै सुप्रिम कर्टआव खारहैगासिनो दङ। बाथ्रायाथ' सोमोनांथाव। गतिके बेवहाय बिथांमोना जेबो लाबालाब गैया, बर' हारिया लस दङ। आं सानो बिनि थाखाय जाय थांखिजों जोङो बर' हारिनि थामोनथानि थाखाय जोङो दावहा नांदोंमोन, बे दावहा नांनायनि बेरेखा गसंनायनि मोनसे खामानिसो होननानै आं सानो। बिथांमोननि जे बे एजेन्डा थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, बिपिएल थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।